like every year एबारबो जोङो काति गासाखौ सेलिब्रेट खालामदों काति गासा एबा माइनाव फोरबो जों दिल्लीनि थानाय बर' मानसिफोरा द्वारकानि बदन भवननि बाथौ थानसालियाव जोङो सेलिब्रेट खालामनाय जादों बे फुजायाव जोङो मा इभेन्ट्स लाखिदों बेखौ नोंथांमोना जोंनि बे भिडिअआव नुनो मोनगोन जोंबो नों आफा बोराइ बाथौखौ दाबो बावाखै सानजा सोनाब साहा खोलानि गिरि खुलुमहरदों आफा नोंखौनो सोरजिगिरि नोंनो रां राशि गोहो राशि मैथा राशि देरहाग्रा बारि गंथाम नों सासेयानो साथाम नों फानसेयानो फानथाम फानथामजों फानसे साथामजों सासे देरहासारगिरि मिथिसारगिरि बे मुलुगनि जोंनि अराय जिउनि दालाय बेयावनो आइ थैदों आइखौ गारदों आफा थैदों आफाखौबो गारदों थेवबो जों नों आफा बोराइ बाथौखौ गाराखै दाबो दैमा थैदों रेगा थालांदों नों आफानि मालाय हे गिरि आफा बोराइ बाथौ खोनासं
Gozo thằng đơ. Gozo thằng mấy mà. मान बावनाय प्रग्राम एसे लानाय जादों आंजों नङा नोंथांमोना नुनो मोनबाय जोङो मारै जोंनि काति गासा फेस्टिवलखौ सेलिब्रेट खालामदोंमोन आरो आङो दिनैनि ब्लगखौ यावनो एन्ड खालामनो लुगैगोन and until next time see you in the next video bye bye